गिबि गिबियावनो खुलुमबाय हिसाबै दिनै जोङो बाथौफुरियाव दोङो। बाथौफुरि गुवाहाटी जिल्लानि बाथौ गौथुम जोंनि बे अफिसाव मोनसे जोंहा प्रेस मिट लानो गोनां जादों। बे प्रेस मिटआनो जाबाय जे फैगौ 2025 नि जानुवारि दानाव 26, 27, 28, 29 आरो 30 खालाराव बड' साहित्य सभाया उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 64 एनुवेल कनफारेन्सखौ खुंनो लानाय जों नुनो मोनदों बा मिथिनो मोनदों। बे मिथिनायाव जों मोनदांनायाव मिथिबाय जे 20 दाना जोंनि बर'फोरनि मोनसे धोरोमारि फोरबो दङ। बाथौ सान हिसाबै 28 जानुवारि दाननि बेबार खालारा गोलैदों। बे गोलैनायाव जोङो बड' साहित्य सभाया 28 खालारावबो बड' साहित्य सभानि जितु एनुवेल कनफारेन्सखौ जों खुंनो मोननाय बायदि नुनो मोनबाय। जोंहा बुंनो लागा जेबो गैया जे जोंबो थुनलाइ आफादाव जोंबो दोङो। खिन्थु मोनसे बाथ्रा मा, धोरोमारि गौथुम हिसाबै बे 28 खालारखौ जों एरायनानै एसे फावसायनाय नायबा आवगायना लाना हाबा जोंहा धोरोमारि हिसाबै जोंबो फालिनायाव एसे हेंथा जायामोन। बेनिखायनो जोंहा आरज थाबाय जे बर' थुनलाइ आफाद आरो मावफुं मेलनि जा सोद्रोमा दङ गासै नोंथांमोनखौ जों खावलायहरो बा आरज गाबहरो जे 28 जितु जानुवारि दाननि बाथौ फोरबो, बे बाथौ फोरबोखौ जेन जोंहाबो हाम गोलैयालासिनो नोंथांमोनाबो जोंखौ नाहर, जोंबो नोंथांमोनखौ एसे नाहरगोन। बेनि थाखाय जों आरज गाबनाय जाबाय जे बे खालारनि अनगायै नोंथांमोना एसे फावसायनानै लाबा एसे गाहाम जायो होननानै जों गुवाहाटी जिल्ला बाथौ गौथुम धोरोमारिनिफ्राय जों एसे खावलायनाय जाबाय। बेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना, जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।